नै लोगोफोर गेटआ बिदि साजायदों आरोना गेटआ बिदि साजायदों आमाया इनो जोंना नै आमाया नायनानै मोजां मोनगोन जिरायनानै थाबाय हौवा गोदानानो हौवा गोदाना नोंसिनि साहा हटेल बानायदों आरोना साहा हटेल बानायदों हटेला इनो लोगो ओंखाम बायदिसिना आलासि सिनायथि बेयाव फैग्रा गारिफ्रा मानसि फैखादों हिन्जाव गोदानखौ फट' लाग्राफ्रा ada style salai acting dia berada yang ada bebas jarna लोगोफोर बेदरखौ माबायदि होलांदों नै बेदर गोजा जायो ओमफ्राय नै आरो प्लेटआव बेखौ हाबानि आरो नायो हाबानि नै बेदरफोरखौ माबायदि होदों नै जाख'लायनो हाला लावहाबलायदोंमोन नै खुगा लावहाबलायदों